हेलो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। टपिकआनो जाबाय फेसबुक हिस्ट्रिखौ बोरै नायो। नों फेसबुक हिस्ट्रि नायनोबा फार्स्टआव मा खालामनांगोन, नोंनि फेसबुकआव थांग्रोनांगोन। नोंनि फेसबुकआव थांदो, फेसबुकआव थांनानै साइड प्रफाइला बेयाव थुना हो। मेसेन्जारनि गाहायाव जे नोंनि फट' फिसा दं बेयाव थुना होबानो जाबाय। थुना होखांनायनि उनाव बे सेटिंनि अपसन मोनसे नुगोन, बेयाव थुना होबानो जाबाय लोगोफोर। सेटिंसआव थुनानै गाहायाव थांथारदो। दा नोंसोरो गाहायाव थांनानै मा खालामनांगोन लोगोफोरनो, एक्टिभिटि लग्स बेयाव थुनानै होबानो जाबाय लोगोफोर। एक्टिभिटि लगाव थुनानै एक्टिभिटि हिस्ट्रियाव थुनानै हो। होनबानो नोंथांमोना नुगोन जे आङो 1 मिनिट एबा खय तारिखआव माबायदि फेसबुकआव मा बुस्थु नायदोंमोन। जेनेबा सोरखौ कमेन्ट खालामदों, सोरखौ लाइक खालामदों, आरो सोरखौ सार्च खालामदों, सोरनि नामखौ, आरो मा पस्ट खालामदों। नोंथांमोना डेट वाइसै नुजोबगोन लोगोफोर। दा नोङो बिसोरखौ डिलिटबो खालामनो हायो। दिनैनि टपिकआ बेसेबांल'मोन। जुदि नोंथांमोना बे फेसबुक हिस्ट्रिखौ बोरै डिलिट खालामो बेखौ नायनोबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो हागोन। आं बेनि सायाव गोदानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोगोन, जुदि नोंथांमोना डिलिट बोरै खालामो बेखौ सोलोंनोबा। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम, आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।